खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोन बयखौबो फिन खनसेबाव आं बे मोनसे गोदान भिडिअ बनायनाय थाबाय दा बे समाव नोंथांनि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बे भिडिअआव जों बेखौनो सावरायनो थांगासिनो दङ जे फैबाय थानाय एप्रिलनि 9 तारिखआव जे आसामनि एसेम्बलि इलेक्सन दङ बे एसेम्बलि इलेक्सनाव जायफोर अफिसार्सफोरा जि डिउटि मावो आरो बे डिउटि मावनायनि एगेन्स्टआव सरकारा बिथांमोननो बेसेबां मान बान्था होयो बे गासैखौ जोङो बे भिडिअआव जोङो गुवारै सावरायनो थांगासिनो दं बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा जोबजासे मोजाङै नायलांबाय थादो गिबियावनो दङ प्रिसाइडिं अफिसार बिथांहा साननै ट्रेनिं जागोन बे साननै ट्रेनिंनि थाखाय बिथाङा 500 1000 मोनगोन बेजों लोगोसेनो फ्रि फल डे बिनि थाखाय बिथाङा एक्सट्रा 500 मोनगोन आरो बेजों लोगोसेनो जि दिना इलेक्सन बा जि दिना भटिं जागोन हिदिनानि थाखाय बिथाङा 500 मोनगोन आरो बिनि थाखायनो बिथाङा इलेक्सन खालिनि थाखाय जानायनि थाखाय 500 1000 मोनगोन जोङो नायब्ला नुनो मोनगोन बिथाङा 3000 रुपिस बिथाङा मोनगोन प्रेसाइडिं अफिसारानो जाबाय गावबागाव भटिं सेन्टारनि हेड आरो बिनि गोजौआव सासे थागोन सेक्टर अफिसार नाथायब्ला सेक्टर अफिसारनि आन्दाराव गासै 6-7 माने बेसांखिनि भटिं सेन्टार थागोन आरो प्रिसाइडिं अफिसारनि आन्दाराव गासै 7 पोलिं अफिसार्सफोर थागोन बेजों लोगोसेनो माखासे पोलिं एजेन्ट्सफोर थागोन फार्स्ट सेकेन्ड एन्ड थार्ड पोलिं अफिसार बिथांमोनहाबो साननै ट्रेनिं जागोन बे साननै ट्रेनिंआव बिथांमोना 400 प्लास 400 गासै 800 मोनगोन बेजों लोगोसेनो फ्रि फल डे बिनि थाखाय बिथांमोना एक्सट्रा 400 मोनगोन आरो मेन भटिं दिनानि थाखाय बिथांमोना मोनगोन 400 आरो बेजों लोगोसेनो रिफ्रेशमेन्टनि थाखाय 500 प्लास 500 1000 मोनगोन बे गासैखौ नायोब्ला जोङो बिथांमोना गासै 2600 मोनगोन बेजों लोगोसेनो क्लास 4नि माखासे अफिस एसिस्टेन्टफोर दङ बिथांमोना प्रि पोल डेनि थाखाय 350 मोनगोन आरो पोल काउन्टिं डेनि थाखाय 350 मोनगोन आरो रिफ्रेशमेन्टनि थाखाय बिथांमोना 500 प्लास 500 गासै 1000 गासै बिथांमोना 1700 रां बिथांमोना मोनगोन जायफोर बिथांमोना काउन्टिं सुपारभाइजार हिसाबै खामानि मावगोन बिथांमोना गासै 1500 रां मोननो हागोन बेजों लोगोसेनो जायफोर बिथांमोना काउन्टिं एसिस्टेन्ट हिसाबै खामानि मावगोन बिथांमोना 1400 रां मोनगोन आरो जायफोरा अफिस एसिस्टेन्ट क्लास 4 लेभेलनि काउन्टिं डे खालि बिथांमोना खामानि मावगोन बिथांमोना 850 रां मोननो हागोन बेजों लोगोसेनो जायफोरा माइक्र' अबजार्भार बिथांमोना 2000 रां मोनगोन बेजों लोगोसेनो जायफोर बिथांमोना सेक्टर मेजिस्ट्रेट एबा जनाल अफिसार हिसाबै खामानि मावगोन बिथांमोना गासै 1500 रां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो एसिस्टेन्ट जनाल अफिसार्स बिथांमोना 1000 मोनगोन रिसिपसनिस्ट अफिसार्स बिथांमोना गासै 1800 रां मोनगोन आरो जायफोरा केशियार हिसाबै खामानि मावगोन बिथांमोना 1800 रां मान बान्था हिसाबै मोनगोन जायफोर बिथांमोना भटिं एसिस्टेन्ट अफिसार हिसाबै खामानि मावगोन बिथांमोना गासै 1800 रां मोनगोन आरो भिलेज एसिस्टेन्ट अफिसार बिथांमोना 1700 रां मोनगोन आरो जायफोरा एस ए इन्सट्राक्टर हिसाबै थागोन बिथांमोना 1800 रां मोनगोन आरो अफिस एसिस्टेन्ट जायफोरा अफिस एसिस्टेन्ट हिसाबै इलेक्सन दिनाखालि बा इलेक्सन डे खालि खामानि मावगोन बिथांमोना गासै 1700 रां मान बान्था मोननो हागोन बे गासैबो रां मान बान्थाफोरखौ सरकारा बा गभर्नमेन्टआ इलेक्सन पारपसनि थाखाय गासैखौबो अफिसार्सफोरनो होनाय जागोन आसा खालामो नोंथांमोना एसेब्लाबो मोनथिनानै मोनबाय जायफोर बिथांमोना इलेक्सननि समाव इलेक्सन डिउटि मावो बिथांमोननि थाखाय गभर्नमेन्टआ एबा सरकारा बेसेबां मान बान्था होयो बे गासैखौबो नोंथांमोना मोनथिनो मोनबाय होननानै आङो आसा खालामो बिदिब्ला नोंथांमोना जायफोर आंनि बे चेनेलाव गोदान नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे आं नोंथांमोननि थाखाय बेबायदिनो माखासे गोदान जेब्ला आपडेट लानानै फैगोन नोंथांमोना बेबायदि आपडेटखौ मोनबाय थानो हानाय बायदि